Hello friends, बरायबाय Bodo info official YouTube channel दा जोबोर मोजां आपडेट बेनो जाबाय ST फोरनि थाखाय पोस्टआ जोबोर बुरजा जाबाय जोंनि SSC MTS आव स' लोगोफोर जोङो डाइरेक्ट नायगोन अफिशियेल नटिफिकेशन दा फाइनाल भेकेन्सिस बेयावहाय डिक्लेयार खालामबाय दा गोबां एग्जाम होना दोनदोंमोन SSC MTS आव दा बेनि रिजाल्टआ फैथासिगोन आरो लोगोसे भेकेन्सिया स' बेसेबां जाखो जोङो डिटेल्सखौ नायगोन A to Z आरो बे MTS साख्रियाव स' नोंथांमोना जेब्ला साख्रि मोनगोन अब्ला स' गुबुन गुबुन अफिसाव नोंथांमोना सिभिल जबावहाय स' नोंथांमोना साख्रि मोनहैगोन ग्रुप D हिसाबै एबा ग्रेड 4 हिसाबै दा बेनो जाबाय SSC नि आन्दाराव स' बेफोरबायदि माखासे एग्जाम कन्डाक्ट खालामो जेराव 10 पास जाबानो नोंथांमोनाहाय अनलाइन एप्लाइ खालामनो हायो दा फार्स्टआव बैसो ओरैबायदि रानो SSC MTS आव मोननै दा बेनो जाबाय 18 निफ्राय 25 इयार्सनि मोनसे आरो मोनसेया जाबाय 18 निफ्राय 27 इयार्सनि मोनसे स' बे जाबाय फार्स्टनिया 18 निफ्राय 25 इयार्सनि आरो लोगोसे 27 एक्सट्रा दङ स' नोंथांमोना बेयाव गोबां चान्सखौ मोनगोन जायफ्रा MTS एबा 10 पास जानाय लोगो लोगो हौवाफोर हिनजावबो नोंथांमोना खालामनो हायो दा बे भेकेन्सिया 2022 निफ्राय 23 नि गेजेराव ओंखारनाय MTS नि फाइनाल भेकेन्सि जेराव नर्थ इस्टनिखौ नायोबा स' नर्थ इस्ट नायोबा जों मोनदों आसाम वाइसआवहाय गासै जोंनि ST आव 12 दङ बेनिफ्राय आनरिजार्भआव 70 दङ गासै नोंथांमोना मोनदों 18 जोंनि भेकेन्सि मोनदों ST आवहाय हमना ला नर्थ इस्टआव स' बिदिबा आरो गोबां रोखोमनि पस्टबो दंबावो बेखौ दोननानै जों डिटेल्सखौ नायगोन दा बेयाव माखासे ओरैबायदि रानदों नोंथांमोना कनफिउज जानाङा 2022 निफ्रायनो एप्लाइ जायै जानानै दाखालिसो एग्जाम जोबजोबदों आरो बेनि फाइनाल रिजाल्ट होथ'वाखै स' बेखायनो दायो गासैखौबो दाजाबनानै भेकेन्सिया ओरैबायदि बुरजा जाबाय दा जायफ्रानोखि एग्जाम होदोंमोन गोबां चान्सखौ मोनसिगोन आरो खम कार्टबावनो नोंथांमोना साख्रि मोनसिगोन स' बिदिब्ला जों नायनिफ्राय टटेल पस्टआ बेसेबां जामारखो जोंनि SSC MTS पस्टआव दा टटेल भेकेन्सि SSC MTS आव 10 पासफोरनिया जाहैबाय 11,788 भेकेन्सिस दा गोबां भेकेन्सि ओंखारबाय ओरैबायदि मोनसे बाथ्रा होनदोंमोन जे एप्लाइ खालामबा बे भेकेन्सिया मोनसे टेन्टेटिभ होननानै स' बेखायनो बारायनो हागौ होननानै स' बारायबाय दा फाइनालि बारायबाय दा जायफ्रा SSC MTS आव एग्जाम होना दोनदोंमोन नोंथांमोननि रिजाल्टआ बे सप्तायाव फैनायनि चान्सआ दङ बेनो जाबाय फाइनाल रिजाल्ट MTS नि देन बेयाव 10 पास जाबानो जेबो पार्सेन्ट नाङा स' नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनांगौ आरो आपकामिं फैगासिनो दङ नोंथांमोननि MTS साख्रि जेराव बैसो 18 निफ्राय 27 बेनिफ्राय 32 गाहाम नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन SSC MTS नि आन्दारावहाय आरो डेली पुलिस MTS नोंथांमोननि फैगासिनो दङ 10 पास जाबानो हौवाफोर हिनजावफोर गासैबो खालामनो हागोन दा बेनो आरो भेकेन्सिया जोबोर बारायबाय नोंथांमोननि पजिटिभ आपडेट बेनो जाबाय नोंथांमोननि MTS आरो लोगोसे SSC SD कनस्टेबलआ नभेम्बरनि 24 एप्लाइ जागोन 80,000 नि बारा भेकेन्सिस दङ स' बेयावबो नोंथांमोना गोबां चान्सखौ मोनगोन दा बेबादिनो SSC MTS आव जायफ्रानोखि साख्रि मोनो नोंथांमोना गुबुन गुबुन मोजां सेन्ट्रेल अफिसाव स' नोंथांमोना साख्रिखौ मोननो थांगासिनो दङ स' बेनोमोन दिनैनि SSC MTS नि साख्रिनि बिग आपडेट लेटेस्ट फाइनाल भेकेन्सिसनि नोंथांमोननि अफिसियेल नटिफिकेसन